बेखौहाय जेब्ला जुलि जाखांना सानथामनि उनाव लानानै खारनाय सेंग्रा, बिनि गामिनि नामानो जाहैबाय, ओमफ्राय सिख्लानि गामियानो जाहैबाय। खुलुमबाय रायजोफोर, आङो साननैसो सिगाङावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय इनफरमेटिभ भिडिअ आङो लानानै फैनाय जादोंमोन। बे इनफरमेटिभ भिडिअआनो जाहैबाय हिनजाव नायनानै लायोब्ला नोंथाङा गिबियावहाय मा सांग्रांथि जानांगोन, बिनि सायावहाय आङो नोंथांमोननो स्पेशेल भिडिअ रियेल घटनाखौ लानानै शेयार खालामनाय जादोंमोन। दा रायजोफोर, बे रियेल घटनाखौ नोंथांमोना नायजोबलांनानैहाय गोबांथार आंनियावहाय सोंथि खालामदोंमोन आरो आंबो नोंथांमोननियावहाय मोनसे आसाखौ दोननाय जादोंमोन जे जुदि नोंथांमोना बै जाथाय खालामग्रा व्यक्तिफोरनि गामिखौ मोनथिनो हास्थायोब्ला कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायहरनानै आङो बुंनाय जादोंमोन। दा फाइनालि रायजोफोर, आङो नोंथांमोननि गोबांथार सोंहरनायनि जाहोनाव आङो बेखौ स्पेशेल भिडिअ आङो लानानै फैनाय जादों। दा रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्ला गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनथिनो मोनजोबगोन। बे गामिखौ आङो फोरमायनायनि सिगां नोंथांमोननि माखासे सोंथिखौबो आङो क्लेरिफिकेसन होनो सानबाय। दा गोबाङा बुंहरदों बिहा माखासे मेन्टेलि इसु दं नामा होननानै, आरो गोबाङा बियो ड्राग्स एडिक्ट नामा होननानै सोंहरदों। आरो गोबांनि सोंथिया बेबो जे बेखौहाय सोरबा गोसथोनाय दंखायोब्ला मानो बेखौहाय लाबोखो, बेखौहाय मानो हाबा होफैखो। दा रायजोफोर, आङो स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो जाहोनखौहाय फोरमायलांनोसै। दा गिबियावनो बेखौहाय गोसथोनाय थाखानानैबो मानो लाना फैखो, बे सोंथिखौ आङो फिननाय होग्रोनो सानबाय। बेनो जाहैबाय, जोङो खुनु बिनि बागै जेबो मोनथिया, आननन, किन्तु जोङो बेखौहाय सोंनानैसो लायनाय जादोंमोन, नायलायलायनाय जादोंमोन। नायलायलायनायनि उनाव मेलायलायनानैहाय गावबो खोथा होनायनि जाहोनावहाय जोंनि ओरैनि हौवानि न'खराबो, जायहा हाबा खालामफैदों, बिनि न'खराबो बेखौ गावनिनो आंगो बर'नि फिसा होननानै एक्सेप्ट खालामनानै लाबाय आरो बेखौ लाबोनानै हाबाबो होफैनाय जादों। किन्तु बिनि काहानियाव जे गुबुन सासे हाबनानै दङ, बेखौ जोङो खुनु जेबो मोनथियामोन, खुनु बिनि इनफरमेसनबो गैया, आनननमोन आरो जों। नायलायनाय होननानै बुङोब्लाथ' नोंथांमोनाबो बयबो मिथिगौ, जोङो चिरां जिल्लानि आरो बिसोर जाहैबाय क'क्राझार जिल्लानि, आरो बेबो बहुद गोजान रायमना एरियानिसो। आङो गामिखौ दसे उनाव खोन्थानो थांगासिनो दं। दा बै गामिजों बे गामिजों नायलायनानैहाय इसेबां गोजान डिस्टेन्सआवहाय बिनि बागै जेबो मोनथिया, आनननखा आरो जों। ओमफ्राय फोथायनायनि गेजेरजों जोङो जुलि होफैदोंमोन। नाथाय बियो जुलिनि सानथाम उनावनो बियो खारबाय। नैबे बोहैथि दाननिनो 10 अक्ट'खालि बिनि जुलिया जादों आरो 11, 12 बे साननैखौ थाबाय, 13आवहाय बियो खारलांबाय आरो गासिबो प्रब्लेमा नैबे दान मोनसेनि गेजेरावनो जाबाय। बियो बे दान मोनसेयावनो जुलिबो जाबाय, बे दान मोनसेयावनो बियो नागारबायबो, आरो बे दान मोनसेयावनो आलादा आलादा मोनसे पजिसन, प्रब्लेमाबो सलुसन खालामनाय जादों आरोखि। दा बाथ्राया जाहैबाय, बियो खारनायसिमहालागै बिनि हाबानि गेटखौबो बुखुथ'नाय जायाखैमोन। जि जायगायावहाय हाबा पेन्डेल बानायदोंमोन बेवहाय गांसोबो रज'आखैमोन, बरंस बिनि हाबायाव जानाय खालाय दैफोनानो सैमाफोरा जाजोबनो हायाखैमोन, बिनि बिलाइफोरा रानाखैमोन। बे समावनो बियो गारनानै खारदों। एकदमबारे आनफर्चुनेट साननानै बुंनानै फोजोबनो हाया, बेबायदि काहानि। दा रायजोफोर, बियो खारलांबाय। खारलांनायनि उनावहाय बेनोल', जों खुनु मोनथियामोन बेखौ हाबा होफैनायावहाय, आनननमोन, जोङो नायनानैसो लायदों। दानिया सोरबा सोरबा बेखौहाय सोंथि खालामहरबावदों, बेहा मेन्टेलि प्रब्लेम नामा? मेन्टेलि प्रब्लेम होननानैबो जोङो माबोरै बुंनो हाबावनो? बिनियावहाय साननो हानाय गोहोआबो गैया नङा, दङ। थोजासे बिनियावहाय साननो हानाय गोहोआबो दङ, किन्तु बिनि गोसोआ मोनसे स्थिर साननानैहाय इउटार्न लाफिननो हानाय पजिसन बिनियाव गैया। जुदि बे मेन्टेलि प्रब्लेमखौनो होननानै बुंनांगौ ना दिन्थिफ्लायो, बेखौ जोङो मा बुंनो हाबावनो? बियो बबेबा मोनसे बाथ्राखौ जुदि सानबायब्ला बियो थोंजों बेखौल' सानो, गुबुन फारसेजों माबा मोनसे जागोन ना जाया बेखौ बियो खुनु जेबो साना। बियो खारलांखांनायनि उनावहाय गेदेर ट्रायेंगेल बिसार खालामना, मोनथाम गामिजों बिसार खालामनानै बेखौहाय न'आवहाय दोनहैफिननाय जादोंमोन। दोनहैफिननानै बिनोहाय जोंनि गामिनिफ्राय मानसि हिसाबै बुहुला जायो होननानैहाय 2 मास बै गामिनि रायजो राजाफोरनो खोथा होबोदोंमोन। जुदि बेखौहाय मोजां गियानजोंहाय बानजायनानैहाय बिनि जिबनावहाय इउटार्न टार्निं पइन्टआ जुदि फैबायब्ला जोङो बेखौबो एक्सेप्ट खालामनो राजि।
बियो सप्तासेल' थादों। सप्तासेनि उनावहाय बियो गावनो गामियावहाय लिंबाय बायनानैहाय फैनो थाखाय रिकुवेस्ट खालामबायदों जाहैबाय। ओमफ्राय रिकुवेस्ट खालामबायनायनि जाहोनाव ओरै जोंनिजोंबो फनाव कानेक्सन जानानैहाय दे जुदि गिदिंफिनबायब्ला जोङो बेखौ नाजावफिनगोन। मानसि हिसाबै सोर बुहुला मावो। जाया नङा जायो बुहुला। बेखौ जोङो निमाहा होलायनांगौ। बास निमाहा होबाय, जोङो एक्सेप्ट खालामबायमोन। ओमफ्राय एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव बेखौहाय दोनफैनाय जाबाय। दोनफैनानै सानथामनि उनावनो बे एखे कन्डिसनखौ बियो खालामना होफिनबाय। अब्ला जोङो बेखौ मा होननानै मा बुंबावनो? दा रायजोफोर, बेहा मेन्टेलि प्रब्लेम ना मा प्रब्लेम बेखौ आङो बुंनो हालिया। जोबथा गियानखौ बिनाव सोआ नङा सोखाबाय। जोंथ' साधारन बुजायग्रा सासे मानसि। जोंनिफ्राय हाइ लेभेलनि बेसेबांबा गिदिर गिदिर इन्टेलेक्सुवेल, बेसेबांबा गोरों गोरा मानसिया बेखौ बुजायनो मोनबाय। बिसोरनि बुजायनायखौबो बियो खुनु रेसपन्स होआखिसै, खुनु रेसपेक्ट होआखिसै। धर्म गुरुफोरनिफ्राय लानानै मोजां मोजां गामि ओनसोलनि मटिभेसन स्पिकार बिसोरखौहाय बुजायहोबाय। अब्लाबो बिदियावहाय मोनसे टार्निं पइन्टआ सेकेन्ड टाइम फैफिनाखिसै। बिनिखायनो थांबायब्ला थांनो होबाय। दा बेवहाय फाइनाल डिसिसन लानानै डिसकासन खालामनानै बेखौहाय फोजोबनाय जाबाय आरो बेखौहाय रिटार्न माब्लाबाबो लाबोफिननो हानाय नंलिया। जोंनिफ्रायबो आयेन भाबैहाय जेरैबायदि इनफरमेसन होनांगौ बेखौ होनानै दोनबाय। बियो दिनैनिफ्राय जोंनिफ्राय गैला, बियो थांखाबाय। माब्लाबानि समाव जुदि फैफिनोब्ला बेखौ आयेननि बेबस्था लानाय जासिगोन आरो आयेना जोंखौहाय मदद होनांसिगोन। बेखौहाय क्लियारलि प्रसासन लेभेलसिमहालागै इनफरमेसनखौ अलरेडि होनानै दोनजोबबाय। जोंनि साइडनिफ्राय खुनु बेवहाय एक्सेप्ट खालामफिननाय गैलिया। दा रायजोफोर, गोबाङा सोंबावदों बियो निसा जानायनि माबा मोनसे दङ नामा होननानै। नंगौ, उनावसो जोङो मोनथिनो मोनबाय बियो निसा बाहायोमोन। निसा बाहायनायनि जाहोनावहाय हयथ'बा बिनि मेन्टेलि एसे साननाय हनायफ्रा डेमेज जाबाय जानांगौ आरोखि। बिनिखायनो बियो माने गुबुननि फिउचारखौ बियो साननो हानाय गोहो गैलिया। बेनिखायनो बियो माने नैबे जोहोलावखौबो बरबाद खालामलांबाय। निसा जाब्लाबो मानसिफ्रा सोलायोथ'। सोर जायि दङ निसाखौ? लोंनाय जानाय गोबां लाइमोनफ्रा आजिखालि सोलियो। खिन्थु संसारखौ बैफोरबायदि मानसियाबो जोबोद मोजाङै जानानै थानायखौबो जोङो नुनो मोनदों। जुलिनि उनावहाय गावखौहाय टार्निं पइन्ट लानानैहाय मोजां लामाजों आगान सुरनायखौ जोङो नुगासिनो दं। खिन्थु बिनि मेलेमा बेबायदि नङा आरोखि। बियो ओरैबायदि गियानावहाय निहा, जाय गियानखौ बिनि बिमा बिफाया होबोनो रोङाखै। खिन्थु जोबोद मोजां लाखि दङमोन बे गथ'आ। आरो मानसिफ्रा सोरबा सोरबा बिनि बैसोखौ गोरलै होनदों, मानसिखौ गोरलै नुयो। खिन्थु बिनि बैसोआ नांगौखिनिया दंसै आरोखि 20+, 20नि गोजौआवहाय बिनि बैसोआ। दा रायजोफोर, बेबायदि कन्डिसन आरोखि। दा बियो निसा जाया नङा जायोमोन, खिन्थु बियो सोलायनो हायाखिसै आरो बियो गावनि खाफालखौ जानानै लाबाय। जाय न'खराव फैदोंमोन बियो जोबोद खाफाल गोनां होनना साननानै लानो हायोमोन आरोखि। जाय न'खरा बहुद रेसपेक्ट गोनां न'खर, जाय न'खरा मोजां रेसपन्सिबिलिटि होनानै बयजोंबो गोरोबनानै थाग्रा न'खरमोन, बै न'खरखौ बियो बरबाद खालामलांबाय आरो गावबो निजे बरबाद जाबाय। जोङो नुनो मोनदोंना दुब्लि दुब्लि होसो जादलायनाय। बिदाया बेखौ होखारबाय, एसेबां मान सनमान जाबाय। मान सनमान जानायनि जाहोनावहाय बिदाफोराबो लाजिबाय, न'आव दोनाखिसै, दा खारनांबाय बियो। बियो बै गावनि मोजां मोननाय सेंग्राजों थांखोना माखो जोङो बेखौ दा बुंनो हाला आरोखि। ओमफ्राय दानिया फैदो मेन पइन्टआवहाय गामि। बेखौहाय जेब्ला जुलि जाखांना सानथामनि उनाव लानानै खारनाय सेंग्रा, बिनि गामिनि नामानो जाहैबाय रामफलनि साहाथिं थांनानै बेलगुरि होननाय गामि दङ। बे बेलगुरि गामियानो बै सेंग्रानि गामि आरोखि। बेयावबो आंनि गोबां फल'वार्सफोर दङ। आङो निमाहा बियो नोंथांमोन बयनिसिमबो। नोंथांमोननि गामिया असनमान जायाखै। नोंथांमोननि गामियाव जोबोद मोजां मोजां मानसिफोर दङ। आङो नोंथांमोनजों मिथिं खुंजाबफानो मोननानै आङो बुजिबोदों नोंथांमोननि गामियावहाय जोबोद मोजां मानसिफोर दङ। ओमफ्राय सिख्लानि गामियानो जाहैबाय रायमना दुम्बाझार। आङो दाख्लै एरियाखौ बुंफ्लांदों, अन्नानै निमाहा खालाम। नोंथांमोना जुदि गोसोआव आघात मोनदोंब्ला आङो निमाहा बिहरो।
रायमना ओनसोलनि रायमना अक्सिगुरि होननानै बुंनाय जायो आरो सिख्लानि नामा सहिखा बरगयारी ओमफ्राय सेंग्राखौहाय बेलगुरियावहाय गोरि होननानै बुंनाय जायो आरोखि बे गोरि टाइटेला मामोनथाय आङो बेखौ मिथिला जिखुनु जा गोरि होनबानो बेखौ बयबो मिथियो आरोखि दा बिसोरो बेबायदि सोरनिबा न'खरखौ बरबाद खालामनानै थांबाय आरोखि गावसिनि फिथाइखौ बिसोरो गावसोरबो मोनसिगोन दा रायजोफोर बे स्ट'रिया जोबनानै थांबाय आङो बेखौनो लास्ट भिडिअ बिसोरनि थाखाय लानानै फैनाय जाबाय फैबाय थानाय समाव आङो नोंथांमोन बयखौबो आर'ज गाबनो थाखाय खावलायो बै थालांनाय जे सेंग्रा जायहा बरबाद खालामजालांदों बिनि थाखाय जेन' मोजां हिन्जावखौ नागिरनानै मोननो नोंथांमोन बयबो बिनि थाखाय आर'ज गाबनानै होयोब्लानो जाबाय जेन' बेबो जिउआवहाय गोदान लोगोरि मोननानैहाय जिउनि लामाखौ गोदानै सिमां रनसायनानै हान्थिनो हानाय बायदि स' थेंक इउ नोंथांमोन बयबो जायफोरा जोबजासे नायबाय गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ लाभ इउ अल